सोरलै सोर नोंसोरो देहादो सोमोन्दो लाखिग्रा सिख्लाफोरखौ दाख्लै जायबा देहा फानदों मा बिथांमोनखौहाय हमदों आरो आं नोंथांमोन आं खिन्थागासिनो बिसोर अबे जायगानि अबे मानि अबाव थायोमोन अबेनि आं नोंथांमोननो पुरा ए टु जेड आं खिन्थागासिनो नोंथांमोननोहाय बिनिखायनो आं नोंथांमोननि सिगाङाव बेफोरबायदिनो आं मोजां भिडिअ लाबाय थायो बिनिखायनो आं नोंथांमोनखौ गोबां बुङो जे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै मानोना नोंथांमोननि मोनसे मोननै साबस्क्राइब मोनबासो आंबो थांनानै थानो हागोन होननानै आं गोबां नोंथांमोनखौ बुंबाय थायो आं गोबां रिक्वेस्ट खालामबाय थायो अब्लाबो नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौल' नायनो थाङो मानि थाखाय बेफोरबायदि खालामो आं नोंथांमोननि मोनसे मोननै साबस्क्राइब मोनगोन होननासो आं फैयो आरो आं बे भिडिअखौ आं खिन्थागासिनो दसे समनि उनाव आं बे भिडिअखौ गेजेरावबो खिन्थानो हागौ नङाबा लास्टावबो खिन्थानो हागौ आं बेखौ आं गावबो मिन्थिया आं माला समाव आं बे भिडिअखौहाय खिन्थागोन बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोनाहाय दसे सम नेनांगोन एबा नैबे भिडिअखौहाय फुल नायलांजोबनांगोन आं बारा गोलाव खालामा बे भिडिअखौहाय ओमफ्राय मा बे भिडिअखौहाय नायनायनि सिगां नोंथांमोनाहाय नैबे चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै माने बिसोर मा देहा फानो जायबा माने मा सोलेर फानो आरो बिसोरो माने बाजारि माने बेखौ मा बाजारि होनो ना हिन्दीयावहाय बाजारि जायबा रेड लाइट टाइपनि मा बिसोरोहाय माने बे बर' सिख्लाफ्राहाय माने सोलेर फानो ओमफ्राय बिसोरनि रेटआनो जाहैबाय बारा नङा खालि माबानिफ्रायहाय 500निफ्राय खालि 1000सिमल' नों जुदि 2000 होयोबा पुरा इसोरखौहाय माने हरसे मोनगोन आरो बिसोरखौहाय पुरा हरसे ओमफ्राय पुरा फुल नाइट सार्भिस माने फुल नाइट सार्भिस नोङो मा खालामगोन नोङो जाहोगोन जाहोआ उल्टा पाल्टा नोंनि गोसो बायदि खालामनो हागोन नोंनि गोसो बायदि मा बिखौहाय नोङो बेजोंहाय मा उन्दुनो हागोन नोङो जि गोसो नों बेखौनो खालामनो हागोन आरो बिसोरजोंहाय जुदि नोङो 2000 थाखा होयोबा हरसेयावहाय बारा नङा खालि 2000ल' 2000आवनो नों पुरा गोसो बायदि खालामनो हागोन उल्टा सिदा सिगांथिं उनथिं मोखां सोखां माने नोंनि गोसो आरो नों माबोरै खालामनो नों अबे स्टाइलनि खालामनो नों मा जुदि नोङो उन्दुआबा हरावहाय नों गोसो बायदि नों खालामबाय थानो हागोन माने कन्टिनिउ नोङो खालामबाय थानो हागोन आरो नों 2000 होनानै होमबा साननानै नायलाय आदै आरो मादैबो आजिखालि गोबां ओंखारबाय आजिखालि बेफोरबायदि गावनि सोलेरखौहाय फानग्रा हिन्जावफोर आजिखालिहाय गोबां ओंखारबाय लाजिथाव खोथा मोजां खामानि गैया नामा दुनियावहाय भगबाना एसेबां मोजां बुस्थु हरदों बे बुस्थुखौहाय खायसे हिन्जावफोरानो मा फाननानैसो जाबाय एबा मा फानैसो गावनि सोलेरखौहाय फाननानै मा बिजनेस बानायनोसो माने बे बुस्थुखौहाय इउज खालामबाय बे बुस्थुआहाय सना बायदिमोन किन्तु मा हिन्जावफ्राहाय बिखौ मा सामबालनो रोङासै एबा मा बे बुस्थुखौहाय इउज खालामनो रोङासै बे सना बायदि बुस्थुखौहाय माने जानला मानलासो खालामजोब्बाय आं फर एग्जाम्पल बुंनि जों हौवाफ्रा जाहैबाय लहा बुस्थु ओमफ्राय हिन्जावफ्रानो जाहैबाय मा सना डायमन्ड टाइपनि बुस्थु ओमफ्राय बे सना डायमन्डखौहाय बायनो थाखायहाय जोङो मा जेलरावहाय थांनांगोन आरो जों बेयावहाय गोबां रिक्सायावहाय जों थांनांगौ जायो आरो जोंखौ मा बेयाव हाबनायनि सिगां जोंखौहाय मा चेक खालामनाय जायो राइट बैफोरबायदि मा सनानि बुस्थुआहाय दिनै मा 500-2000आवहाय फानग्रा जाहैबाय ओमफ्राय लहा जोंफोर बायदियाहाय जानला मानला गोलैनानै थायो जोंफोर बायदियाहाय एबा जायबा लहा बुस्थुआहाय जानला मानला गोलैनानै थायो किन्तु बे सना बुस्थुआनोथ' बेथ' मोजां थानांगौ ना किन्तु एफोरो आजिखालि जेबो जाला एफोरो मा आजिखालि एफोर बुस्थुखौहाय 2000-3000आवनो मोनग्रा जाबाय एभेलेबेल बेसे लासिंसिं खोथा आरो मादैमोन नोंथांमोनाहाय साननानै नायलाय भगबाना मा बानायनानै हरदोंमोन आरो खायसे हिन्जावफ्राहाय बेखौ अबे खामानियावहाय बाहायखो एबा अबे खामानियावहाय बे बुस्थुखौहाय इउज खालामखो नोंथांमोना साननानै नायलाय बेसे लाजिंसिं खोथा आरो मादैमोन बेसे लासिंसिं खोथा एसेबां मोजां एसेबां मा साननानै बेखौहाय हरदोंमोन किन्तु बे बुस्थुखौहाय आखाइ आथिं थानानैबो मा मावनो बानानै मा गावनि देहा सोलेर फाननायफोरखौसो एक्सेप्ट खालामनानै लाबाय आजिखालि गोबां दङ नोंथांमोनानो नुखादों जानांगौ फेसबुक इन्स्टाग्राम आयौ मा बुंनो फेसबुक इन्स्टाग्रामफोरावथ' मा कन्टेक्ट खालामलायनाय बेसे नांगौ बेसे रेटफ्राहाय बेसे लायो बेफोरबायदिसो आजिखालि माबायाहाय इन्स्टाग्रामाहाय बेफोरबायदिसो ओरैबायदि लासिंसिं खोथा आयौ थोस आं गुबुन हारिफोरखौसो खोनायोमोन बेफोरबायदि किन्तु आजिखालि मा बर'नि गेजेरावनो एभेलेबेल जाबाय
ओरैबायदि लासिंसिं खोथा ना बेफोरबायदि हिनजावफोरखौ मा बुंबावनो आरो मोजां खामानि माव एसे एनै फैसा मोनबाबो बे फैसाजोंहाय सोलिनो हागोन खिन्थु मोजां खामानिखौहाय मावलां हा उनावहाय थैनायनि उनावहाय मा जाहैगोन नोंसोरो हा सोरगोआवहाय मा जाहैगोन जायगा मोनगोन ना मोननायखौ सानना जानांगोन थैनायनि उनावहाय मा जाहैगोन नोंसोरो दै गुदुं अर गुदुङावहाय नोंसोरखौहाय लुहैगोन ओरैबायदि साइस्ति मोनगोन नोंसोरो आराजोंहाय नोंसोरखौहाय खर' हागावगोन जेब्ला थैनानै थागोन नोंनि जिउआहाय ओरैबायदि साइस्ति मोनहैगोन खिन्थु मा आजिखालि बुजिया आयौ आरो मादैमोन आं नोंथांमोन आं भिडिअखौ आं खिन्थागासिनो दसे समनि उनाव फेसबुकाव होनाया हिनजाव नांगौ होननानै फेसबुक होनाया मोनबाय दा गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय बिदि फन हरनाय माबा हरनाय मोनाखै नामा होननानै सोंहरनाय बिथांमोना दा सोंहरब्लाबो आं जानाय नंला आं खिन्थु मानि मारबाय दे बर' हिनजावफोरखौ आं मानि मारबाय हा नैबे आबौआहाय एसेबां बोराय जाबाय होमबाबो मा बियो साख्रि मावो होननायखाय मा दिनै बियो ससियेल मिडियायावहाय हिनजाव नागिरनानै बियो दिनैहाय हिनजाव मोनमारबाय अ माय गड आरो मारैमोन नोंथांमोनानो साननानै नायलाय आजिखालि आं सिगांनिफ्रायनो आं बुंबोबाय आं थागादोंमोन जेब्लाबो नोंथाङाहाय साख्रि मावो होनबाथाय एबा साख्रि बायदिसिना बिजनेसानो मावा मानो बे मानसिया जेसेबांबो बोराय जेसेबांबो गोसोम जेसेबांबो खाना लेंग्रा बिनि महरानो गैयैनो जाथों बिनि महरा आदा खामथाब लांथों साराय खिथु बायदि जाथों बिनि महरा खामथाब लांनानै अब्लाबो मा बियो हिनजाव मोनथारगोन बे कारेक्ट मार खिन्थु दिनैहाय मा बिखौहाय सापर्ट खालामनानै खिन्था मारबाय एबा मा रियालिटि बेयावहाय रियेलाव लाबोनानै खिन्था मारबाय नोंथांमोना साननानै नायलाय नैबे आबौआहाय मैया मा होनो गाबोन समफोर बियो मा लन्दनावहाय थांनो गोनां अब्लाबो मा बेजोंहाय साख्रि मावो होननाय खोनानाय लोगो लोगो नैबे आबौजोंहाय हिनजाव एबा मा सिख्ला बेजोंहाय हाबा जानो थाखायहाय राजि जाबाय अ माय गड साना नाय फैसानि थाखाय एसेबां लब ओरैबायदि लालुस ओरैबायदि माने फैसानि थाखाय ओरैबायदि गोलैनो हायो माखासे हिनजावफ्रा आं सिगांनो बुंखादोंमोन हिनजावफ्राहाय एसे फैसानि थाखाय जेन फैसानि थाखायहाय मा मोसानो हायो एबा मा गावनि देहा सोलेरखौहाय फाननो हायो होननाया फैसानि थाखायना हिनजावफ्रा मा मोसानानै खिन्थानो हायो जायनाहाय फैसा दंना बैफोर मानसिफ्रा मा हिनजावफोरखौहाय सैमा बायदि खालामनानै दोनो होननाया बे रियालिटि आरो मादैमोन बे रियालिटि हा जायबा फैसा गोनां ना बैफोरबायदि मानसिफोराहाय हिनजावफोरखौहाय ना नैबे आसुगुर बिजौआव लानानै मोसाहोयो मिथिबायना नैबे आसुगुर बिजौआव लानानै ओरैबायदि मा बिखौहाय बे हिनजावखौहाय मोसाहोयो सारा नाय आरो मादैमोन ओरैबायदि लासिंसिं ओरैबायदि माने साननो गोनां खोथा दिनैहाय आलु बायदियाहाय आं बे खोथाखौहाय मानो बुंदों दिनैहाय आलु बायदिया हिनजाव मोनाखै एसेबां हेन्डसम एसेबां नायनो थाखाय एसेबां मा होनो बिखौहाय बिउटि माने मा आवसोम एसेबां माने गरजास एसेबां हेन्डसम नुयो आलुखौहाय अब्लाबो मा आलुनि दिनैसिम मा गोसथोनाय सासे गैया साननानै नायलाय गाबोन समफोर लन्दनाव थांनो गोनां मानसियानो मा ससियेल मिडियायावहाय आंबो गोबां ससियेल मिडियायाव हिनजाव नागिरबाय थायोमोन एबा मा हाबा खालामनो नागिरबाय थायोमोन खिन्थु मोनाखै दिनैहाय मा सासे आबौआहाय मैया दाख्लैनो मा मोनसे भिडिअ बानायना होनानै मा बिनि हिनजावा मास मोनसे सिगां थैदों जायबा बिनि वाइफआहाय ओमफ्राय मा बे आबौनोहाय मा हिनजाव नांगौ जादों ओमफ्राय बिथाङा ससियेल मिडियायावहाय भिडिअ बानायनानै होदों जे आंनो मा बेफोरबायदि आंनो सासे हिनजाव नांगौ जादों आं बेफोरबायदि जब मावो बेफोरबायदि साख्रि मावो आं एसेबांखिनि फैसा मोनो होननानै मा ससियेल मिडियायावहाय फैसा माने मा भिडिअ बानायनानै होदोंमोन ओमफ्राय बिथाङा मा फन नाम्बारबो होनानै दोनदोंमोन ओमफ्राय बेयावहाय गोबां कल फैदों जाहैदों माने आंबो हाबा जागोन नोंजों आंबो हाबा जागोन नोंजों बेफोरबायदि होननाय गोबां कल फैदोंनो माने बे आबौनाहाय अब्ला साननानै नायलाय फैसानि थाखायहाय आं बेखायनो आं सेंग्राफोरखौ आं बुङो हिनजावफोरनि खिथुआव मालाबाबो दाखार फैसानि खिथुआव खार हिनजावफ्रा अट'मेटिक नोंनि खिथुआवहाय खारगोन होननाया बे रियालिटि आरो बे हसामार दिनै नोंथांमोनानो मा नुबाय एबा मा साननो हाबाय
बिनिखायनो जेसेबां हायो फैसा खामाय बिनिखायनो जेसेबां हायो फैसा खामाय नों जिखि खामानियानो मावा माने नों खालि फैसाल' खामाय नों गाज्रि खामानि मावनानैबाबो खामाय मोजां खामानि मावनानैबाबो खामाय नों खालि फैसाल' खामाय बास नोंनाव जुदि फैसा दं रेसपेक्ट मान इज्जत अनजानाय सिनायजानाय गासिबो दं हिनजावफोरखौथ' मा बुंनो लाइनावसो थागोन नोंजोंहाय लाइनाव गोलैनानै थागोन लाइनाव जुदि नोंनाव फैसा दङ साननानै नायलाय दिनै आबौ बायदियाहायनो गाबोन समफोर लण्डनाव थांसिगोन अब्ला बैफोरबायदि मानसिखौनो जुदि लानो थाखाय एसेबां सिख्लाफोरा कलजों हाजार जुदि कल खालामदोंबा अब्ला साननानै नाय आयौ मानि नांगोनलै थैस लासिं सिं बोरैबा दुखुबो मोनलायलाङोलै मा सेंग्रा बैसोआवलाय मा हिनजावबो सासेबो गैजाया माबो गैजाया बोरायफोरासो माबा गांसो गोरलै जाबाय थाबायलै धै बेफोरखौ नायनोसो जोनोम जादोंमोन नामाब्रा बेफोरखौ नायनोसो जोनोम जादों नामा जोंफोरलाय हैद अयनायलै संसारानो बोरैबा मा बुस्थुफोरा बे फैसाला हिनजावफोरखौ इसेबां माबा बिरथिं होनो हायो एसेबां खारफा होनो हायोब्रा फैसा बुस्थुआलाय मा बुस्थु बियो खाना खुजा लेंग्रा गोसोम साराय खिथुबाबो खारफागोन आरोलै फैसा थाबाथाय थैद जालाय लाजिनाय मोनलां थैद